हमने IPF टिबो जोंनि लिडार ग्रुप आसक शक्तिशाली लिया ओमफ्राय मिटिं मिছিল खायजागिया ओमफ्राय पलिटिकल तुयै लिया ओमफ्राय बुग्राना नासिकिताय सिनाम सानि चिनि आंकेल बाय आंगारगि अनेक बছর आगे पलिटिकल खायजा गाने ताकुब संरगर गोबांमा जयन लायनो बा एगै सामुं तांलायनो होनै बार सलायगानि खाबानाय पासजा आंचलिक नो पलिटिकल आनि जीवने आं CPM बुट दियाखौ आबा हायके आंचलिक पार्टीआव गभीर खायै वानसुनाय माने अबनो राग्रेसन नै आपते नै जों जरो बादला दुइटा बादला तिसिंग्राम खाय तीनटा विलेज कमिटिनि जमाके फालि नों नियागो जे BJP IPF डेभलपमेन्ट एमनै बानि जाकसिमनि बारिया कारण डेभलपनि कोनो साफल गया कारेन्ट नि अवस्था करे लामा तो आपने संमुख तंनारो अनाथ चौधरी हयतो अरबो बादलाबारि थु खाय तुलासिगर थांमनि 50 बছरनि आगेनि लामा हायिं तंखारो लामाओ अ लामारं नुगै खाबासया पलिटिकल म थंलाय दङ हायसे हाथार फुटला हायसिं तंसै आरो बै फायदि हनै जात न तयै आरो रखसाबो हनै तिनर करंवानि खरक बोसोर नखुं एबा खरक बोसोर तिनर 22 परिबार 21 परिबार दं फायकिया ओंगाय 73टा बुट दङ गाताय किसनो किसा कमबेस जगाजग दं माने आं बाय ओंगाय सामु होबानि जराबा ओंगाय माइति रानान जराबा सब जत एलायन्स खायमालिया गातायसा नेक्स्ट फाइमानग्र IPF NC देवबर्मा ग्रुपनि 21 परिवारनि 73 जन भोटार जोंबाय दिप्रामथाव योगदान खालायगा योगदान प्रोग्राम उपस्थित दङ चिनि खरगनि MDC मोजां रविन्द्र देवबर्मा बाय गणेश देवबर्मा दङ चिनि YTF सेंट्रल वर्किंग प्रेसिडेंट रश्मि देवबर्मा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट राजेश बाबू तंगो चिनी उपस्थिति तिनी और सुनील देवबर्मा सहते गोबांमा आदंरक बरक फाइ जॉइन खालायफैका बरक जॉइन खालायमा बाय जा कयेकजन IPF और तंगमानि एमनितेनो IPF टिनि संख्या खूब गरीखानो हिनमान और हायचे ताबो 99.9% चिनी तिप्रासारक नोंगाम चायो तिप्रामथानि सापुटार रंबायखाय एवं म थिनांगो चिनी जे चबा ग्रेटर तिप्रालेन्डनि आ चबा बेलाय शक्तिशाली इंनाय आं हेन्नाय तिनी जॉइन खालायनाय रं बिसिंगो जे खरंनि खरगताम बरक लिडार दङ बरं बिसिंतिबो कक किसानरो सारि दे